गासै भिउवार्स नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोनाय थाबाय स' आं दिनै बुंगोन सासे गथ'नि स्ट'रि स' जाय गथ'नि मुङानो जाबाय आभास कुमार गांगुली बियो मध्य प्रदेशनि मोनसे फिसा जायगायाव जोनोम लादोंमोन बियो गावनि बिमा बिफा बिदा फंबायजों बिदा फंबाय नङा बिब' बिदामोनजों थायोमोन आरो बेनिफ्राय बियो जेब्लानोखि 7-8 बोसोर बैसोनि जायो अब्ला बिनियाव मोनसे शक हाबना दंमोन आरो रोजाबनायनि मेथाइ खननायनि ओरैबायदि मेथाइ खननो मोजां मोनो नाथाय जेसेबांनो मेथाइ खननो मोजां मोनो ना बिनि गाराङा एसेबांनो गाज्रिमोन आरो लाइक आंनि सायावबो गाज्रि बे जाबाय बिनि बहुत दुखुनांथाव खोथामोन आरो बे बहुत दुखुमोन आरो बिनि थाखाय थेवबो बियो नेभार गिभ आप होननाय मोनसे गोसोआ बिनियाव सानस्रिया बिनियाव दंमोन आरो बे माब्लाबो गिभ आप खालामामोन आरो बिनिया रोजाबथारगोन चाहे गाराङा जियानो जा एन्ड बियो 7-8 बोसोर बैसोआवनो बियो गावनि बिमा बिफाखौ जुर खालामनानै गंसे हारम'नियाम बायहोयो आरो हारम'नियाम बायहोनानै बियो सानफ्रोमबो दामनो लाबाय आरो हारम'नियामखौ नाथाय न'नि मानसिफ्रा पारिसान बिनि गारांखौ खोनानै मानोना बिनि गाराङा जोबोद गाज्रि बिनिफ्राय बिदिनो सम बारलांबाय थायो आरो बियो सानसे समाव बिमाया जेब्ला मैगं हाबाय हादोंमोन सानसे समाव नङा सानसेखालि जेब्ला बिनि बिमाया मैगं हाबाय हादोंमोन बै समाव बियो रोजाबग्लां मोसाग्लां बियो फैयो आरो बिमानि खाथियाव फैनानै बिमानि जा मैगं हानाय सेखा गोबौ बियो बिनि आथिङाव बौवो आरो बौनानै गोबां गाज्रिहाय बौवो आरो गोबां थै ओंखारो एन्ड माने जुटिल जहांसै आरो आसिया ओमफ्राय हरखाबनो हाखु दाखुयै बिमा बिफाया बिखौ हस्पिटालाव लानो थाङो हस्पिटाल लानो थांनानै डाक्टरा बिखौ सिलेनथ' हरो नाथाय बै समाव ना पेन किलारा गैयामोन माने सायोब्ला जोंनो दि माबा मोनसे पिक्स जायोब्ला जों दि टेब्लेट होयो थब सागानाय बे मोनसे पेन किलारा बे समाव गैयामोन बेनिखाय बियो ओरैबायदि गाबनो गोनां जाबाय सानायजों सिलेनथ' हरबाय नाथाय थेवबो बिनि बिखाथ' कमेडिया बिनिखाय बियो लगभग 15 डेजसो गाबबाय आरो बियो गाबै बिनि माथोआ जि गाज्रिमोनथ' बे गाराङा मा जाखो खुला जाबाय खोमा गाबनानै बिनि गाराङा ओरैबायदि मोजां जाबाय बे बै समनि भारत हादरनिनो सासे मुंदांखा सिंगार हिसाबै नुजाथिफैबाय आरो बे आभास कुमार गांगुलीया सोर मिथिबायना बे आभास कुमार गांगुलीया जादों किशोर कुमार किशोर कुमार साननानै नाय जुदि सासे एसेबां गाज्रि गारां लानानै जुदि किशोर कुमार जानो हायोब्ला अब्ला जोङो मानो हाया खोथायानो दं नाजाब्ला जों सबखौनो जानो हायो आं दिनै सिंगारनि बेलायावल' बुङाखै दिनै जोंहा गोबां केरियार दङ जेखौ जों लाइक खालामो जों सोरबा डक्टर जानो इच्छा दङ सोरबा इन्जिनियार सोरबा IPS अफिसार सोरबा गोबां गिदिर पलिटिसियान जानो लुगैयो नङा होमबा स' गावनि मोनसे सिमां दङ सोरबा जास्ट माहाजोन जानो लुगैयो लाइक जों सबबो जानो लुगैयो नङा होमबा सोरबा गारि बायनो लुगैयो सोरबा नाथाय नों माब्ला खालामनो हागोन जेब्ला नों नोंनि सिमांखौ मावनो नाजागोन जेब्ला नोङो जाखौ नों गाहाम मोनोना बे सिमां सहैनो थाखाय नों माबा मोनसे जोख्लायाव नों गाखोनांगोन बेखौ जुदि नों मोनथियोब्ला बेखौ जुदि नों स्टाडि खालामबाय थायोब्ला नोंबो डेफिनेटलि खानसे समाव साक्सेस जानो हागोन बियो ट्रु बे थार खोथाया जाहैबाय जोंनि अलसिया जोंनियाव मोनसे बानाय भाबा हाबना थायो अरायबो जाय बानायानो जोंखौ मोनसे डाउनवार्डआव लाङो माने जोंखौ खैफोदाव खोख्लैयो जोंनि बानाया मोनसे समाव जोंखौ बेनिखायनो अबहेला दा खालाम जेसेबां हायो गावनि खामानियाव फकास गावनि स्टाडिनि सायाव फकास खालाम माने फरायनायनि सायाव फकास खालाम गावनि केरियार दानायनि सायाव फकास खालाम दिनै जों गोबां जिराद जों अनलाइनजोंनो सोलोंनो हायो गोबां जिराद जिखौ नों सोलोंनो इच्छा जों अनलाइनजोंनो सोलोंनो हायो स' होमबा दिनै न'आव थानानै जों सोलोंनो हायो बेयो फ्रि अफ कस्ट फ्रियाव जों सोलोंनो हायो जास्ट जों एसेल' गोसोल' होनांगौ जास्ट जों साननोल' नांगौ जों एसे जोङो जानो हागोन होननानै दानि दिनाव गोबाङानो गेम्सफोर गेलेनानै माने दानि जा 16-17 बोसोर बैसोनि बा 20-21 बोसोर बैसोनि गोबां सेंग्राफ्रा माने गेम्सफोर गेलेनानै बा माने बाकवास भिडिअफोर नायनानै टाइमखौ हगारो आरो स' बेफोरबायदि खालामस्लाय बेफोराव जुदि बे समायाव जुदि नों इउटिलाइज खालामोब्ला मोजां भिडिअस नायोब्ला मोजां बुक सामारिफोर खोनासङोब्ला मोनसे गियान जों नलेज मोनसे मोननो हायो
ओंखायनो आं बुंनो नागिरदों जे गासिबो नाजा साक्सेस जानो थाखाय एन्ड डेफिनेटलि जों साक्सेस जानो हागोन एन्ड जों जेरैबायदि दिनै टाइमखौ बरबाद खालामबाय थादों ना मोनसे समाव टाइमा जोंखौ बरबाद खालामगोन जोंखौ टाइमा थोनाय नङा जों बोरायहैगोन एन्ड बुरिहैगोन जों मा मावनो बे समाव जोंखौ जोंनि बैसोआ जोंखौ थोननाय नङा बे समाव ओंखायनो जा मावनो इसा दोङो दानो माव एन्ड जा खालामनो इसा दोङो लाइफआव दानिफ्रायनो स्टार्ट खालाम सानसे समाव डेफिनेटलि साक्सेस जागोन आं बेखौ गेरान्टि होगोन जुदि जों स्टेप बाय स्टेप फल' खालामलांबाय थायोब्ला एन्ड साक्सेसनि खारनै साक्सेस जानोब्ला माब्लाबो सर्ट काट गैया नों जुदि साक्सेस मोननो लुगैदो लं वेआव नों थांनांगोन मानोना खोथायावनो दोङो न' सर्ट काट फर साक्सेस जुदि जों साक्सेस नांगौब्ला न' सर्ट काट नों हार्ड वर्क खालामनांगोन एन्ड एसे स्टाडि खालामनांगोन स' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला फाइनेलि आं बेखौनो बुंगोन हार्ड वर्क खालामनो दा गि जुदि जों हार्ड वर्क खालामाब्ला जोङो जिउआव माब्लाबाबो सोलायनाय लाबोनो हानाय नङा आरो जुदि जों जिउआव सोलाय लाना फैनो हाया मियानि बायदिनो थागोन जों मिया जेरैमोन दिनै बायदिनो थागोन ओंखायनो जिउआव जुदि साक्सेस नागिरदों सोलायनाय जुदि नागिरदोंब्ला हार्ड वर्क खालाम स्टाडि खालाम एन्ड गोदान खोथा सोलों गोदान मानसिजों लोगो हम जाय नों जि फिल्डआव साक्सेस जानो लुगैदों बे फिल्डनि खामानि मावनाय मानसिजों रायलाय बिसोरनिफ्राय गियान ला स' होमबासो नोङो साक्सेस जानो हागोन होननानै आं आसा खालामो एन्ड डेफिनेटलि जों साक्सेस जाथारनांगोन नङा होमब्ला जोङो जोनोम लादों जेला माबा मोनसे खालामथारनांगोन जोङो नङा होमबा स' साक्सेस जानो थाखाय एन्ड जोबनायाव आं गासैनिसिमबो अननाय आरो मोजां मोननाय बावहरफिनबाय एन्ड दिनैनि भिडिअखौ आं बेसेयावनो फोजोबबाय स' फिन लोगो मोनफिनगोन बिनि मिजिंजों बाय बाय